दं कम्पुनिफ्राय लानानै मानसुरिया कम्पु साउलेन कम्पु ताइगान्डु काराति जदु जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा आंनि ब्याम खालामनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा जाहाथे नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय। मानो होनोब्ला आं 2008निफ्रायनो जेबो ब्याम खालामाखै। ब्याम खालामनायखौ गारनायनि उनाव बोसोरसे बोसोरनैसो ओरैबायदि साख्रुब साख्राब जादोंमोन ना रायजो राजाफोर, बिनि थाखायनो आं बेबायदि जेबो ब्याम खालामाखै। नाथाय सिगां खालामोमोन नालाय खालामनो लुगैयोना, बिनि थाखायनो दिनै एसे खालामना देखायबाय। थ' दे बिदिबा भिडिअखौ नायग्रोनोसै। आंना सर दे ओं